हेलो लोगोफोर बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअ नोंथांमोननो थाखाय जोबोद स्पेशल जागोन आरोना लोगोफोर बे भिडिअ जोबोद स्पेशल जागोन मानोना नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे इउटुबारफोरनि आर्निंनि सायाव बेसेबां आर्निं खालामो इउटुबारफोरा थारैनो बेसेबां रां खामायमारनो हायो बेनि सायाव जोबोद इम्परटेन्ट बे भिडिअआ होननानै आं सानो नोंथांमोना जुदि मिन्थिनो लुबैदोंब्ला अब्ला बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हागोन लोगोफोर सोरनिखौ मिन्थिनो लुबैदों होनब्ला जों बयनिख्रुइबो गेदेर बर'नि इउटुबार बि-बय बिथांनि आर्निंखौ जों दिनै नायगोन माबायदि बि-बयनि आर्निंखौ जों मिन्थिनो हायो आरो जायखिजाया इउटुबारफोरनि आर्निंखौ माबायदि मिन्थिनो हायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरोंलांगोन लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ जों जागायनोसै आरो जागायनायनि सिगां जुदि दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर गाइस नोंथांमोना बि-बयनि आर्निंखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना क्रोम ब्राउजाराव फैदो क्रोम ब्राउजाराव फैनानै बे सार्च बार अप्शनाव नोंथांमोना सार्च खालामना होदो ससियेल ब्लेड होननानै सार्च खालामनांगोन नोंसोर ससियेल ब्लेड गोजौआव फैखाबायनो ससियेल ब्लेड होननानै सार्च खालामदो बेनि उनाव गोजौआव मोनसे अपसन फैदो नाय नोंथांमोना गोजौआव मोनसे ससियेल ब्लेड होननाय मोनसे अपसन होदो जाय अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरोना लोगोफोर बेवहाय क्लिक खालामना होदो क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बेबायदि अपसन फैगोन बेबायदि अपसन फैनानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन जि गोजौआव खनायाव नोंथांमोना सार्च खालामग्रा अपसन मोनसे नुखादों नै नोंथांमोना बेवहाय सार्च खालामना होनांगोन बेवहाय लिरना होदों इन्टार इउटुब इउजार नेम होनांगोन बेवहाय सार्च खालामना हो लोगोफोर मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना बि-बय होननानै सार्च खालामना होदो बि-बय सार्च खालामना होदो बेनि उनाव बि-बय सार्च खालामनायनि उनाव बेबायदि बि-बयनि इउटुबनि लग'फोरा मोनफैजोब्बाय बेवहाय जों नुनो हांबाय बेवहाय नायदो लोगोफोर बि-बयआ बेसेबां मान्थलि इनकाम खालामो लोगोफोर नाय बि-बयनि साबस्क्राइबआ दिनैसिमहालागै बेसेबां दं गोजौआव नाय लोगोफोर बि-बयआ 113 भिडिअ आपल'ड खालामबाय आरो साबस्क्राइबआ दं बिनिया 1.17 मिलियन साबस्क्राइबार दं बिनिया लोगोफोर नाय लोगोफोर बिनि साबस्क्राइबआ ओमफ्राय नोंथांमोना बेवहाय आर्निंखौ नायनो थाङोब्ला बि-बयनि आर्निंखौ नायनो थाङोब्ला बेवहाय नाय नोंथांमोना डलार अपसन दो एस्टिमेट मान्थलि आर्निंस होननाय बेवहाय लिरनाय दं बिथाङा 1.18 एबा बेवहाय 1.18 माने बेवहाय 1800 डलार मान्थलि इनकाम खालामो लोगोफोर 18K बिथाङा मान्थलि इनकाम खालामो बेवहाय ओमफ्राय 18K निफ्राय 28.8K बिथाङा आर्निं खालामो आरोना लोगोफोर साननानै नायदो होमबा बे बेवहाय नोंथांमोना जों $1 जुदि बुंनो थाङोब्ला $1 जोंना दिनैसिमहालागै 74 सोलिगासिनो दं 74 इनटु जों जुदि 1800खौ खालामना होयोब्ला 1800 होमबा प्लास जादों 74 इनटु 1800 मान्थलि इनकाम खमैनो बेसेबां आरोना खमैनो बे चार्ज खालामब्ला बिथांनि आर्निंखौ नायना लादो लोगोफोर बेसेबां जायो 1,33,200 मान्थलि इनकाम खमैनो लोगोफोर बेयो माने खुनु गेरेन्टि माने खुनु फिक्स नङा बेवहाय दिन्थिनाया ससियेल ब्लेड अप्शनाव दिन्थिनाया फिक्स नङा नाथाय मोनसे आइडियाजों खोन्थाना होयो आरोना भिउखौ नायनानै बे वेबसाइटआ मोनसे आइडियाजों खोन्थाना होयो जे बिथाङा बेसेबांनिफ्राय बेसेबां आर्निं खालामनो होननानै नाथाय आं बुंनो थाङो बिथांनि आर्निंआ 1,33,000निफ्रायबो एसे खम जायो आरोना 1 लाखनि खाथियाव जायो बिथांनि आर्निंआ
आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांबाय आरो जायखिजाया इउटुबारनि भिडिअखौ नोंथांमोना बे माबानिफ्रायनो एसे आइडिया लानो हायो आरोना ससियेल वेबनिफ्राय नोंथांमोना एसे आइडिया लानो हायो। अके लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय।